लोगोफोर राजखान्थिजों रिलेटेड मोनसे भिडिअ लाबोलायबाय जानो हागौ गोबाङा गोबां बाथ्रा बुंलायसिगोन स' चन्दन ब्रह्म बिथाङा मोनसे बाथ्रा बुंदोंमोन ना सानसे सिगां बिथाङा बुंदोंमोन मा जायफोर बिथांमोना BPF निफ्राय ओंखारबोयो गुबुन गुबुन पार्टियाव जइन जायो बियो माब्लाबाबो BPF आव थांफिना बबेखानि बे बाथ्राया बेसेबां सैथो दं आं बुंनो हाया नाथाय जायफोरा BPF निफ्राय ओंखारबोयो बे BPF आव थांफिना थामहिनबा बिथाङा पलिटिकल एटाक खालामदों आं बेबायदि बुंगोन स' नोंथाङा बुंदो जायफोरा BPF निफ्राय ओंखारबोदों मा बिथांमोना BPF आव थांफिना ना बा गुबुन पार्टिनिफ्राय BPF आव थांफिना ना थारैनो थांफिनगोन बे बाथ्राया रोखा नाथाय बेवहाय बिथाङा मानो बेबायदि बुंदों बे साननो गोनां थारैनो BPF आव माबा मोनसे दङ नामा स' बिथांनि बुंनायनि इंगितआ मा बेखौ आं बुङा दे आं बुंबा मोजां जानाय नङा बेनिखायनो नोंथांमोना बुंदो मानो बिथाङा बेबायदि बुंखो बे जाबाय बिथांनि मोनसे पलिटिकल एटाकमोन बे मोनसे रोखोमनि राजखान्थियारि गाग्लोबनाय स' मा बुंनानै बोरै मा खालामनानै माबोरै गावसोरनि पार्टिखौ स्ट्रं खालामनो हागोन बे दावहायाव बयबो बारसोमबाय बेवहाय नुनो मोनदों जाय बिथांमोना गावनि माने चइस जाय पार्टिखौ जाय मोजां मोनो बिसोरबो गावनि जोबोर गोबां जुक्ति होनायखौ जों नुनो मोनदों जेरै आं मोनसे जुक्ति होदों नाथाय नोंथांनो गोसोआव लेखा आं बेबायदि जेबो जुक्ति होआ सोरनिबा सापर्टनि माने बुंदो आरो बिथाङा बेबायदि बुंदों बेबायदिनो BPF नि बिथांमोना बुंदों मा बे बाराव जों देरहाथारगोन बे बाराव जों जेननायनि बाथ्रायानो गैखाया बे थानाय सरकारा जेबो खामानि मावाखै बे थानाय सरकारा जास्ट मा बानायदों स्पीड ब्रेकार बानायदों स' बेबायदिथ' बुंगासिनो थानायखौ नोंथांमोना नुनो मोनदों बायदिसिना बेबायदि गावनि पलिटिकल एटाकखौ खालामदों आरोबाव मोनसे बरिया कन्टेन्ट आं नुनो मोनदों बे कन्टेन्टआ जाहैबाय मा जास्ट लाइक दाउदैया फार्स्ट फैग्रोनाय ना दाउआ फार्स्ट फैग्रोनाय बेनि एन्साराथ' जेबो गैया बे मोनसे मा होनगोन बेखौ जोङो बे मोनसे बिरदाभास टाइपनि बुस्थु माने सोर फैग्रोनाय जेखौ जों डाइरेक्ट फिक्स खालामनो हाया जों ओरैबायदि नाङो गिबियाव दाउआनो फैग्रोनांगोन जिहेतु दाउदैयाथ' दाउनि उदैनिफ्रायसो ओंखारगोन बा दाउदैनिफ्रायबोथ' दाउआ ओंखारो स' माने गल माने बेयावनो गिदिंबाय थायो दा बाथ्राया जाहैबाय बेबायदि बाथ्राजों मायै सोमोन्दो दं आं बेखौ नोंथांनो खिन्थानि बे जाहैबाय मा बेबायदि कन्टेन्टखौथ' नोंथांमोना जेरावबो नुदों नङा होमबा बयबो गावनि स्वार्थनि थाखाय बयबो गावनि लाबनि थाखाय बाथ्राखौ बुङो नालाय नाथाय रियेलिटिया मा बेखौ नोंथांमोना आइडिया खालामबानो जाबाय बाथ्राया जाबाय ओरैबायदि बर' हारि थायोबासो बर'नि आफादफोरा थागोन माहारियारि आफादानो जा जायखिजाया आफादानो थागोन आरो सोरबा बुङो जुदि माहारियारि आफादा थायोबासो बर' हारिया जोरनानै थागोन एबा माहारियारि आफाद थायोबासो बर' माहारिया गोख्रोङै गेरेमसा महरै थानो हागोन नङाबा मा जागोन मानसियाथ' थागोन जिब महरैथ' थागोन नाथाय बियो जेबो गोख्रों महराव थानाय नङा बेखौ माने गुबुना गावनि आथिं सिङाव लांनानै बिनि गासैबो सिनसाबखौ खोमाजोबगोन दा नोंथांमोना बुंदो सोरनि बाथ्राया सैथो बर' माहारिया थायोबासो आफादफोरा थागोन एबसुआनो जा दुलाराय बर' फरायसा आफादानो जा बबेबा जायखिजाया बर' थुनलाइ आफादानो जा बाथौ आफादानो जा जियानो था जे हारिया थाबासो धोरोमाबो थागोन बबेबा थुनलाइ आफादाबो थागोन हारिया गैया जायोबा बै आफादाबो थानाय नङा बाथ्रायाथ' रावनियाबो गोरोन्थि गैया गल नोंथाङा गिदिंबाय थागोन दाउदैया गिबियाव फैनाय ना दाउआ गिबियाव फैनाय नोंथांमोना बुंदो नाथाय आंनि मतामतखौ नोंथांमोना बुंगोन हारियाथ' जोङो जेब्ला जोनोम जाबोदों बैनिफ्राय माबा मोनसे जिब महरै दं नङा होमबा सिभिलाइज आनसिभिलाइज जायखिजाया थासारियाव जों बेबायदि फैदों नाथाय फैयै जेब्ला जोंनियाव गियान फैबाय नलेज फैबाय सोलोंथाइ फैबाय रांखावरि फैबाय जों मोनसे समाज दाबाय गामि दाबाय हादर दाबाय राजा रानि सोरजिबाय फोरजा सोरजिबाय मोनसे नेम निथि सोरजिबाय धोरोम खान्थि सोरजिबाय कालचार सोरजिबाय बिनि उनाव जों दासिम मा गोख्रोङै थांनानै दङ आरो बेवहाय जोङो सम माखासे बेबायदि दैदेनगिरि उजिनानै जोंनि हारिखौ गुबुन सुथुरनिफ्राय जों रैखा खालामबोदों जारिमिनाव आरो बेबायदिसो जों थांनानै थाबोदों स' बै गोख्रों दैदेनगिरिया मोनसे सिस्टेम बानायदों मोनसे आफाद बानायदों जे हारिखौ फोथांनो गोनांबा जोङो बै आफादफोरखौ बैबायदि मोनसे सिस्टेम जोंनो नांगोन बै सिस्टेमानो जाबाय मोनसे आफाद आरो बै आफादफोरा माखासे बेबायदि नेता दैदेनगिरि क्रिएट खालामदों आरो बै नेताया मा खालामदों बै हारिखौ कन्ट्रल खालामबोदों बे बाथ्रायाबो नंगौ नङा होमबा स' बेबायदि बिथिङाव जोंनो आफादखौबो नांथारगो नाथाय जुदि हारियानो गैयामोनबा आफादा बोरै जोनोम जानो स' दाउदै आरो दाउनि बायदियानो आरो केसा नाथाय नोंथांमोना बुंदो जोंथ' जिब महरै थागोन जोङो सोदोमस्रि मोनगोन जोङो
नाथाय बबेबा जुदि मोननैसो आफादा गैयाबा बबेबा जुदि मोननैसो आफादा गैयाबा बै जि जों जा मोनदो बेखौ मा जोङो बेबायदि कन्टिनिउ खालामनानै लाखिनो हागोन बाथ्राया जाहैबाय जिब हिसाबै नोंथाङा थागोन मानसि हिसाबै थागोन नोंथाङा मासे जिब हिसाबै थागोन सोरनिबा आन्दाराव थायो माबा कनभार्ट जानानै थानाया थागोन नाथाय बर' माहारि हिसाबै बबेबा बेबायदि जोंनि माखासे जि आफाद दंना बै आफादफोरा जुदि थायाबा जोङो माहारि गेरेमसा बै सोदोब माखासे मोननाय नङा जों मा जागोन गुस्लायजोबनो हागौ गोमालांनो हागौ गाफ्ले जानो हागौ बर' हिसाबै थानो हानाय नङा मानसि हिसाबै थागोन नोंथांमोना माब्लाबो बर' हिसाबै थानाय नङा स' बे मोनसे सेन्सआव नायोबा जों मा बुंनो हायो जे प्रिफारेन्सआ बा पार्सेन्टेजआ आफादनि फारसे बांसिन बायदि नाङो स' जोंनि बे बुहुमाव जा सोरजिथाय ना बे सोरजिथाया ओरैबायदि जों गिबियाव ड्रेस गाननो रोङामोन संनानै जानो रोङामोन नाथाय समजों लोगोसे मा जाबाय बेबादि जोङो रोंबोबाय आरो समजों लोगोसे मा दावहा नांनो सोलोंनो गोनां जादोंमोन बिसोरबो टीम जानानै ज' जानानै मा खालामनो मैहुर खालामनांगौ जादोंमोन खारन एसेबां गिदिर गिदिर जुनारफोरखौ सासे मानसिया मैहुर खालामनानै केपाबिलिटि गैया नाथाय जुदि इउनिटि थायोबा खौसेथि थायोबा आरो बै खौसेथिखौ खालामनो थाखाय सासे दैदेनगिरिनि गोनांथि थायो स' खौसेथिजों लोगोसे दैदेनगिरिया रिलेटेड आरो बै दैदेनगिरिया गुबुन गुबुन मानसिफोरनो गुबुन गुबुन दायित्व होयो आरो बै हिसाबै खामानि मावनायनि थाखाय बै जिबफोरा मानसिफोरा दिनै बेबादि अबस्थाखौ मोनदों स' आफादनि जि कनसेप्ट ना बे आफादनि जि कनसेप्ट माहारियारि आफाद जि आफादानो जाय माने बै आफादनि जि कनसेप्ट ना बियो गोदो गोदायनि समनिफ्रायनो दङ एम्फौ एनलानोबो दङ बे कनसेप्टआ स' बै कनसेप्टआ बहुत इम्परटेन्ट स' आफादा जाबाय बबेबा मोनसे जिबनि बबेबा मोनसे हारिसानि माहारिनि मोनसे एंगारनो हायै मोनसे गहेना बादि बेनिखायनो बै जायफोर जिबनियाव बेबादि गैयाना बै जिबफोरानो बे बुहुमनिफ्राय गोमालांजोबदो स' बै हिसाबै नायोबाबो जोंनो अरायबो आफादखौ नांगोन दिनैनि थासारियाव जों जुदि गासैबो आफादखौ खोमाजोबना लायोबा बा जोंनि हारिया जुदि आफादखौनो जुदि दायाबाना इम्परटेन्ट जुदि आफादखौनो जुदि दायाबा मा जागोन गोमालांनो हागौ जों स' बेबायदि बिथिङाव नायोबा आफादखौबो जोंनो नांगौ स' रिलेटिभिटि टाइपनि बुस्थुआ रिलेटिभिटि माने आपेक्षिकताबाद बियो बिजों एकदम एंगारनो हायै सोमोन्दो दङ बेनिखायनो जे बर' हारिया थायोबासो आफादा थागोन आफादा थायाबाबो बर' हारिया थागोन हारि सोदोबा अरायबो खौसेथि कालचार गोरोबनाय अनलायनाय इउनिटि लिडारशिप बेजों सोमोन्दो दङ बेनिखायनो थारैनो नांगोन आं बेबायदि बुंगोन आरोबाव मोनसे कन्टेन्ट जोंनि गेजेराव क्रिएट जाबायदों बे जाहैबाय मा बे आंनि साननायखौ बुंनाय दे नोंथांमोना बेवहाय आदारवाइस लानाङा बे जाबाय आंनि मोनसे मतामत आंनि गोसोनि साननाय बे जाहैबाय मा जेब्ला सोरबा दैदेनगिरिया गोरोन्थि मावबाय साप'ज सोरबा सासे पलिटिकेल लिडार माहारियारि आफादनि लिडार गोरोन्थियाथ' बहुत लिडारा मावबोदों गोदो गोदायनिफ्रायनो बहुत मावबोदों बहुत गोरोन्थि मावबोदों नाथाय गोरोन्थि मावबाबो जोंनि बर'नि जारिमिननि आं मोनसे बाथ्रा बुंनाय जोंनि बर'नि जारिमिनाव थांनाय समफोराव गुरुदेव कालिचरन ब्रह्म बिथांनिफ्राय हमनानै दिनैसिम बहुत गावदो जोंनि आफादफोरा लिडारफोरा बिजों गोरोबा गाव गावनि बेबायदि बानायदों नाथाय जोंनि बर'नि जारिमिनाव दिनैसिम बबेबा लिडारखौ डाइरेक्टै माने आउट बबेबा लिडारखौ डाइरेक्टै बेबायदि गेदेर लिडारनि बाथ्रा बुंदों माहारियारि आफादनि लिडारनि बाथ्रा बुंदों बेबायदि जारिमिना जोबोद खम नाथाय फैयै दा नुबाय मा जोंनियाव मा सोरबा दैदेनगिरिया गोरोन्थि मावनायनि जि प्रुफ बै प्रुफखौथ' मोनसेबो होआखै बे प्रुफखौ माने जोंनिया मा लिस्टखौ नुवाखै आरो जे ओरै गोरोन्थि मावदों जेबो प्रुफ गैया खालि माने ससियेल मिडियाआव गोसारबाय थादों खिन्थु मोनसेबो प्रुफ गैया नङा होमबा बै प्रुफखौ गैया खायसेना बबेखानि प्रुफबो दं नाथाय प्रुफ थानायफोरखौ पदत्याग खालामनो थाखाय रिजाइन होनो थाखाय माब्लाबा बुङाखै नाथाय जायनिया जेबो प्रुफ गैयाना बिखौसो माने होखारनांगौ एरख'नांगौखौ बुंबाय थादों दिपेन बर' सारखौ जेराव प्रुफआनो मोनसेबो गैया प्रुफआ जास्ट फेरेंगानि बाथ्रा बुंदोंमोन ना फेरेंगानि बाथ्रा बुंदोंमोन बबेखानि फेरेंगा इउपिपिएल दैदेनगिरि नङा होमबा बै दैदेनगिरिनि सायाव माबा मोनसे बुंदोंमोन इमान फिसा बाथ्रा बेखौ लानानै बिथांखौ एरख'नांगौ बेबायदि बुंबाय थादों नाथाय पलिटिकेल लिडारफोरनि आं बाथ्रा बुंनो दोननाय पलिटिकेल लिडारफ्रा मा बानायो बिराद गोबां हा बायो श'रुम बानायो नङा होमबा बबेबा थाव दिफु बानायो बहाबा मायबा बानायो बहाबा हटेल बानायो
बबेबा इनभेस्ट खालामनानै दोनो बबेबा बेंकआव सुइस बेंकआव बिराद गोबां रां दोनो नाथाय बिथांमोनखौ पार्टिनिफ्राय होखारनांगो बेबायदि खिन्थु रावबो बुंनो हायाखै दिनैसिम सासे दैदेनगिरिया मोनसे बाथ्रा बुंनायनि थाखायनो जुदि बिखौ एरख'नांगौबा नङा होमबा नोंथांमोना आइडिया खालाम जाय मानसिया कररनि सम्पति बानायदों बिखौ आफादनिफ्राय होखारनो हागोन ना नोंथाङा स' बिनिखायनो रावखौबो एरख'नो गोनांथि गैया आं बेबायदि बुंगोन जास्ट ओरैल'सो बुंजायो दैदेनगिरिफ्रा गोरोन्थि मावबा नोंथाङा बेबायदि गोरोन्थिखौ दामाव नेक्स्ट गोरोन्थि मावोबा पाब्लिकआ नोंथांनो फिननाय होगोन स' बेबायदिनोथ' जाबाय थादोंना सोरबा दैदेनगिरिफ्रा जेबो खामानि मावाखै देरहानायनि उनाव जेबो खामानि मावाखै लास्टआव पाब्लिकफोरा भट होआखै जेननानै गोलैना थादों रावदोबो सिनाय जायाखै रावदोबो अनसाय जायाखै बेनोथ' जागोन ना नङा होमबा स' प्रमाणा बिराद दरकार स' उइदाउट प्रमाण जों जुदि गोरोन्थि मावोबा जारिमिनाव बेबायदि बहुत गोरोन्थि जादों माने मिथिस्लाबालासिनो मा जादों सोरखौबा राजाफोरा माने गावनि फोथायजाथाव मानसिखौनो बुथारना लादों आरो जाय मानसिया गाज्रिखौ फोथाय लास्टआव गावबो बैजोंनो बुथारजादों बेनो जादों स' रावबो पारफेक्ट नङा लोगोफोर नोंथांनि बुंनाया 100% पारफेक्ट नंजोबा नोंथाङा जि सानदों बेनो नंजोबा बेवहाय पलिटिकेल एंगल दं जोंनि बर' फिसाफ्रा मिथिनाया मोजां बाथ्रा बुंनायाव बहुत पलिटिकेल एंगल थायो नोंथांमोना आंनियावबो माखासे राजखान्थियारि एंगल नुनो हागौ खोथा गैया नुनाया मोजां बेखौ रियलाइज खालामनाया मोजां बेखौ बिजिरनाया मोजां बेखौ बिजिरनानै नोंथाङा डिसिसन लानाया दरकार स' आंनिबोल' नङा बयनियावबो नुनांगोन नोंथांमोना जाय मानसिया गोबां बाथ्रा बुङो ना जायफोरा जेरै जों ससियेल मिडियायाव गोबां बाथ्रा बुङो नङा होमबा बै बुंग्राफोरनि बाथ्रायाव बहाबा पलिटिकेल एंगलबो थानो हागोन नोंथाङा बेखौ बिजिर खिन्थु बिदि होनना नोंथाङा जाता रायबा जानाय नङा बैखौ बिजिरनानै बेहाय नोंथाङा जुदि माबा मोनसे बिनिफ्राय आइडिया क्रिएट खालामनो हादोंबा बेखौ नोंथाङा एप्लाइ खालामनानै पलिटिक्स जेब्ला भट जागोन बेहाय इउज खालाम जेब्ला सोरबा लिडार सायख'नायनि भट जायो बेहाय इउज खालाम नङा होमबा सासे मानसिखौ डाइरेक्ट होखारनाया जोंनि थाखाय खैफोदबो जानो हागौ बेखौनो बुंबाय स' बेबायदि भिडिअ ओरैबायदि कमेन्ट्स फैगोन आं कमेन्ट्सखौ बुंखानदे नोंथांमोननो कमेन्ट्सआ ओरैबायदि रायनाय फैगोन नों UPPLनि नों मायबानि किसुमानाथ' बेड स्लें लेंगुवेज इउज खालामो जायफोरा स्लें लेंगुवेज इउज खालामो बेखौ आं डाइरेक्ट बुंगोन नोंथाङा जोलैनि हांगार लाब गैया बिदि बुंनानै ससियेल मिडियायाव फैनानै बेड कमेन्ट्स लिरनानै नोंथाङा जेबो खालामनो हाया नोंथाङा ना जाति फोथांनो हागोन ना मा मावनो हागोन नोंथाङाथ' गावनि उदैखौ फिसिनो हायाबो जानो हागौ फिउचाराव लास्टआव नोंथाङा समाजजोंबो गोरोबनो हायाबो जानो हागौ समाजनिफ्रायबो आउट जानो हागोन नोंथां बायदि मानसिया स' बारा दिन गैया बेबायदिया नङा होमबा बेखायनो लाब गैया जियानो जाया मानो नोंथांमोना कमेन्ट्सखौ लिर अब्लाबो जि लिरनो हागोन बेवहाय आंहा जेबो गैया आं हामा मोना नोंथांमोना लिरनो हागोन गोरोन्थिबोथ' जानो हागोन आंनियाबो नोंथांमोनाबो रायनाया दरकार आरो नोंथांमोना आं मोनसे बाथ्रा खिन्थागोन दे नोंथांमोननि कमेन्ट्स लिरनायनिफ्राय खिन्थु बहुत बाथ्रा जों सोलोङो जों इउटिउबारफोरा आंल' नङा बहुत इउटिउबारफोरानो बहुत बाथ्रा सोलोंनो हायो बेनिखायनो नोंथांमोना कमेन्ट्सखौ लिरनो दाबाव नोंथांमोना बहुत रायखायो रायनाया जोंनि मोदोमाव नांला बेसेबां रायनाय किल' रायनो हागोन नोंथांमोना नाथाय कुछ नहीं कर पाएगा रियेलिटिखौ जों बुंगोन थारखौ जों बुंगोन बेवहाय जेबो गैया